জনজাতিকরণ কৰিব চৰকাৰে এইখনে কি ক'ব আপোনালোকে হয় চৰকাৰে যিখিনি কাম হাতত লৈছে ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ কাৰণে সেই আমি এছটিসকল আমি বিৰোধী কৰিছোঁ আৰু যিকোনো প্ৰকাৰে এই যি তেওঁলোকে কাম হাতত লৈছে সেই বন্ধ কৰিব লাগে আৰু তেওঁলোকৰ যি ভূমিপুত্ৰ তেওঁলোকৰ যি জন্ম আছে যদি আমাক চৰকাৰে যদি আমাৰ কথাবিলাক নহনে আমাৰ কথাবিলাক নলয় তেতিয়াহ'লে আগন্তুক ইলেকশ্যন আমি তাৰ পদক্ষেপ 6 জনজাতি জনকৰণ কৰিলে 14টা জনজাতি কি হ'ব আগন্তুক দিন হয় সেইখিনি ক্ষতি হ'ব কি ক্ষতি হ'ব সেইখিনি সকলোৱে জানে সেইখিনি জনাৰ কাৰণে আজি এনেকুৱা ধৰণৰ মানুহ হাজাৰ হাজাৰ মানুহ ওলাই আহিছে আৰু সেইখিনি যিখিনি ক্ষতি হ'ব সেই ক্ষতি যাতে আমাৰ কোনো কাৰণত হ'ব নোৱাৰে সেই ক্ষতি আমাৰ যিখিনি আমাৰ সুবিধা আমাৰ যিখিনি সুবিধা যিখিনি আমাৰ প্ৰাপ্যখিনি আমাৰ প্ৰাপ্য সেইখিনি আমাৰ ক'ব जोङो आसाम सरकारा जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायनि हेथाय गासै जिखिनि थाखानाय एसटिफोर हाबाफारि लादों आरो जों खालामदों जोङो लुबैयाखै आरो जोंनिख्रुइ जौगानाय थाखानाय एसटिफोरनिख्रुइ जौगानाय गुबुन जाथि एबा एसटि दाबिनायखौ जोङो बेनिखायनो खालामनानै दिनै बेखिनि हाबाफारिखौ जोङो लादों जुदि बिथांमोना एसटि मोनमारोब्ला जों जिखिनि थाखा एसटिफोर जों बयबो गोबांखिनि जेंना मोनगोन जोंहा जिखिनि 10% जोंहा रिजार्भेसन दङ बेखौबो जों खोमानानै लानो गोनां जागोन मानोना बिथांमोना जोंनिख्रुइ बहुतखिनि जौगानाय आरो जोङो मोनसे एसटि जानो थाखाय जिखिनि क्राइटेरिया नांगौ बिथांमोना गैया नाथाय बिथांमोना माबा मोनसे मुलाम्फानि थाखाय बेखौ बिथांमोना दाबि खालामदों दा बिथांमोना जिबायदि दाबि खालामदों जोङो बिनि हेंथायै जोङो गसंदों आरो जोङो सरकारा बेखिनि थांखिखौ जुदि लामारोब्ला इयुनाव आरो बिनिख्रुइ जोङो बांसिनसै जों गोख्रों सोमावसारनाय थांखिखौ बा सोमावसारनाय हाबाफारि जों लानांगोन मानोना जोङो जोंनि जिखिनि दायो मोन्थायफोर जोंहा दङ एसटि जानानै जिखिनि जों सुबिदाफोरखौ मोनदों बेखिनिखौबो जों खोमानानै लानांगौ जायोब्ला जोंहा आरो थांना थानायनि मा ओंथि थाबावगोन दा बेनिखायनो जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो इयुनाव जोंहा बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन जाय दिनसिम माने सरकारा बेखौ बोखानानै लाया बे सानसिम जोंनि गासै बे एसटिफोरनि जि बे आन्दलन जि सोमावसारनाय बियो आरो गोख्रोंसिन जागोन जों बेखौ फोरमायदों बे समाव मोनसे बाथ्रा दङ जे एसटिखौ बिना मोननाय बुस्थु नङा जे बे केरेक्टार मोनसे थाखानाय बा आइडेन्टिटि मोनसे दङ बेनि सायाव मा फोरमायगोन नंगौ आं दै सिगाङाव बुंलांखाबाय एसटिखौ सोरबा लुबैयोब्लानो जों एसटि जानो होननानै बे बाथ्रा गैया आरो जों नुदों सिगाङाव जोंखौ एसटि होनानैनो बिथांमोना जाय जौगानाय हारि बिथांमोना जोंखौ मुगैयोमोन जोंखौ खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा बायदि बायदि एम्फौ जाग्रा होनना जोंखौ मुगैयोमोन नाथाय बिथांमोना दिनै मा थांखियाव मा जाहोनखौ मा लुबैनानै बा मा मुलाम्फानि थाखाय बेखौ बिथांमोना दाबिखौ जोङो बुजिनानै मोनाखै बिनि आन्दोआव निस्सय राजनिति बिदि राजखान्थि हाबनानै दङ दा बेनिखायनो बिथांमोना दिनै बेबायदि एसटि मोननायनि बिथांमोना क्राइटेरिया गैखाया नाथाय जों बेनिखायनो जोङो सानदों बेनिखायनो जों थांखि लादों बिथांमोननो जोङो एसटि होनायखौ जों जेब्लाबो जाफुंहोआ आरो बेनि हेंथायै जोङो गसंथागोन नोंथांमोननि दिनै बे समाजावनायखौ जुदि सरकार खोनासङोब्ला फैबाय थानाय समाव माबोरै आइजो निस्सय जोङो दिनै जिबायदि सोमावसारदों बेखौ जुदि बे बाथ्राया बे खौराङा जुदि सरकारनिसिम सहैया सरकारा जुदि माबा मोनसे सानोब्ला जोङो निस्सय बेयाव हेफाजाब होगोन आरो बिथांमोना जुदि खोनासङालासे जुदि गावसोरनि थांखिखौ जाफुंहोयोब्ला गावसोर जि थांखि लादों एसटि होनायनि बेखौ जुदि जाफुंहोयोब्ला जों आइजो माहारिनिफ्राय आरो गासै बेबायदि एसटि थाखानाय एसटिफोरजों जों लोगोसेयैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन जों आइजो हिसाबैबो जों आलादायै जों बिनि थाखाय सोमावसारनाय थांखिखौ जों लागोन